आइले आंहा थांसै दे थांदो फिसा बैसागुनि सिगां फैफिनना फा जागोन आइ हे आदा आदा रथ' रैमालि माबा बुंनोमोन आदा नैबेखौ आंनि अननायनि नेरसोन हिसाबै लांफा न' नाजावदो आरो आंखौ दा बखा आं बावालै रैमालि आं मानो नोंखौ बावनो नोंल' मोजाङै था बैसागुआवनो सफैफिनगोन जोङो दे बिदिब्ला थादो रैमालि आं थांसै दे थांदो बिदिब्ला बाय रैमालि बाहेरायाव ओंखारलांनायनि खोथा मोजाङै देलायनो थाङाबा सोरबा सिख्लाफोर लोगो मोनब्ला माबादि सेंग्राफ्रा बिलायबो होननांगौ एसे मोजाङै देलायनो थांखानाया मोजांलै ओइ थेबगां थेबगां जाखोना जादियालाय दाबो फैद' माबार गारिनि बेलखौ खोनालांबाय रलै थांगासिनो दङ हास्लाबा माबार फैलै थाब थाब जोंनाव हले गारि फैब्ला निला निलि गैया ब्लड थांनायावसो दङ बिगुरना ओंखारनाया होमबा महिला बादिसो बिमाजोलै ओरै फिसा एसे हिज्रा सन्देरनाय दंदेरबावोसो मानसिया हले औ नङाबा दा बादाव सोरबा सेंग्रियाल' है आदा नोंजों थांगोन आं होनदो आरो खोथानो गैला बारलायबावगोन बियो जानाय लोंनाय खिनाय हासुनायाव बेबायदि खालायगोन नामा फिसलाय आंखौलाय बे बिटिसिनि जब कार्डखौसो बावबायमोनलाय सयथि रलै फाग्लाफोर थांगासिनो दङ मा हाखु दाखु सब थमायनोसोलाय थाथ'दोलै नों देरा दाबो ओंखारमाराखै नामाब्रा बियो बोरो मटरालाय माथो दाबो फैयाखै बेखौनो केस केस नोंसोर हिनजाव खुगाफोर ओइ रोंगौ होननानै सालाखौ बेबायदि दाफिदोंलाबायलै देलायनाय आद्रा जालायबायदां मोसौ हालिनाय हाबजालायनाय बे गन्थं हमला लाखौ लानानै बेसेबां देलायबाय थायो बियो बेबादि देलायनो गोसोबा बिउटिफोराव थांनानै देलायहैलाय मेरला मोदोम नाग्रा दं नोंलाय नों गावखौनो खोब एक्टर बायदि मोनदों नोङो ट्राक बोराय मोखाङानो साइथिन सेर सेर प्लास्टिकखौ लाहैदो नोङो बिहारि मडेल हाब आंनिख्रुइ मुरख'सिना नों आंखौ बेबायदि बुंलायथारबाय मा बुंनो हायाबालाय जेरै मावनाय एरै फिथाइ फाग्लाफोर हनै गारिया फैगौ फैद' मा फिथाइखौ जायो नोङो गारि फैगौ हनै राखेन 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 गारि राखेन आना मा गुगा आंनिहाय बुंसै आंनि सिगां सिगां दाबुथा नैहाय फाग्लिफोर बैसागुआथ' सफैथारबायहाय बे आदा जालाखौ आरो आदा थेबगां मोनाबा देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया जानोहाय आंबो जिंगासो सिदों बिसोर रङाबानो बैसागुआनो गोग्गोमानो जाया थिग फाग्लि बिबार थानानै कि सिखिरिया फैया जायो आयु फाग्लिफ्रा आं बायोहाय माखौबासो एग्रां हरलायबाय नङाफ्रा मानो नङैखायसो बिसिनि न' सेर सेर मैगं खायबाय थायो नङाबा आंबो दाखालि नुदों ओइ सिख्लाफोर माखौ मिनिखो बिदि नङाहाय फाग्लिफोर मा जाखो सिख्लाफोर माखौ मिनिखो माबासो नुबाय नामाब्रा थेक थेक नङाहाय गुमै जा सिख्लाफोर नालाय गाव गावनिखौ रायलायदों आंलाय बेखौनो माबासो नुहरदों ओइ फाग्लिफोर मोनानोसै थोबाय थ' थांसै न'आव माथो औहाय थुदो जेखाया सुदो
थ' थांदिनि थेबाय फाग्लिफोरना सोरना बांसिन मोनखोलाय दा आंना बोथियायानो बांसिनहाय नोङो थाङा गुमै जा थांसै फैद' थांसैबा आगैमोनथ' आंबो थांसैथ' फैद'हाय गुमै सारबाय थायो नामा आब'आ लेंहरबायनो नोंबोखौलाय मानो बावरा नोंसोरखौ नुबानो नोंबोखौ बावो आहा बाराबाथाय हामा बाराबा दानो गालांनांसिगोनसो ना बिसोरखौ ओइ आगैमोन रुलै आं हारसिंबा फुद' गियो फाग्लिफोर मोनाबाय हनै जुग्रु थेबगां है दसे जिरायसै समाबो जाखाबाय कम्पानि खामानिफ्रा बिदिसो जायो आइदाय एथ' खस्थ' मावनानै खि जिराया नामाब्रा नङाबा माथोब्रा थ' दालाय जिरायनोसै नङा माथोब्रा सोरबा मेसिनफोर बायदि मावबाय थानो हायोलै थौ हाब बिदि मावबाय थानांगौब्ला देहायासो खहा जागोनलै मा खहा जानोल' जिबौ रंगनाय बायदि रंगलांगोन बेखौ मोनथियाखै है नोंथा हा जिरायद' सरकारनि कारपेट बुखानायाव उफ दानालाय थेबगां गोजाननि हाजोखौ समायना नुहुरग्राया नंगौलै आदा नों थारैनो थिगखौनो बुंदों गोजाननिफ्राय हाजोआ नायनो जेसेबांनाखि समायना खाथियाव नायोब्ला नाथाय बियो थारैनो नंखाय औलै आदा बेफोरबायदि खामानिया जोंनि गामि ओनसोलावनो मेरलामोन दासो गोदो उन्दैयाव बिमा बिफाया स्कुलाव थिनहरबा थाखुमा थाग्राया मालायनि थाइजौ बिफां खान्थाल बिफाङाव गाखोलाबायनानै थाखुमालाबायग्राया दालाय मानो मालायनि न' आखाइ थिफुलायना दिख्रुबनांदों औलै आदा बेयो जोंनि सुखुखौ हायै गोरोन्थि दानि मुगायाव औ आं थांगासिनो दङ नोङो बे सालाखाथिनि मांखि पार्कआव नेनानै थाबाय थाथ' नै आं सहैगासिनो दङ औ जागोन आच्छा बन्धुफोर मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो बे मबिला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा जानोलै आंबो मोजाङै मिथिया थानोबो हागौ गोदो गंफा गंनैल'मोन दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय बोराय बुरि बिमा बिफा उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जालाजोब्बाय जाम्बा ना बुरबक होननांगौ जाम्बा बे मेसिन बुस्थुआ बबाव हिनजाव हौवा मा बेयाव आथोन दङ नामा जाम्बा बुरबक मबाइलाव आथोन थायो नामा बेनो मोजां जोलैनि फिसा नंमारालै बियो बिनि थाखायनोथ' जों नोंखौ हिजरा होननानै गाबज्रियोलै हिजरा होननायखौ मिथिदों नोङो मा जुनारनिफ्राय फैनाय बियो गान्दा ना मैदेर बंस'नि बे नोंखौ माब्लाबा ट्रेनजों गुवाहाटिसिम लांगोन आं र' क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम ट्रेन गाखोबाय नों ब्रह्मपुत्रआव बिगुर नाय नोङो बेवहायनो हिजराफोरखौ बिसिनि आखलफोरखौ नोंनाव नै आइयो रामा आइ लाभ इउ नै रे खननानै लांबावसो नोंनि माबाखौ जाम्बालाय लेखा होननायखौनो गोदो फरायनो थिनबाबो फरायाखिसै नालायब्रा आङो ओंखायनो जेबो बुजिया गोदो दंफां सा सा गाखोलाबायनानै थाबाय फरायनांगौ समाव फंबाय जालाखौ नोंलाय बे नोंनानाव रैमालिखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै उन्दुलांनायफ्राव औलै आदा बेखौनोथ' सानदोंमोन दाबो माथो बेथनखौनो मोना दिनै होनो होनदों एबा होखोना होआ नोंलाय हायलुरिखौ गोसोखांद्राखै बैसागु बोथोरावथ' सफैथारगौ जागोनब्रा बेखौलाय आहा सिमाव नुखादों औलै दिनै मोनबा गाबोननो ब्लडसै बैसागु जानांगौफ्राव औलै मोनबानो गाबोन फेख्रायलांसै बैसागुखौ जोखावहैसै बैसागुआव नोंहा सिख्लाफोरजों बाजानानै मोसाहैदोलाय बेलाय आंनि पारमानेन्ट हुदाखाना नंमारगौसो औ आंखौलाय फार्था दालालै थिग खालामोन बिला होबायलै आंबो दासो लाना फैदों हा मा बुंखो बियो हा बिल होबाय
माथो बिलाइ सिरबायनो नोंलाय गुसु दाखलि लाथ'नायखौ होनो गोसो दंना गैलाब्रा बिलाय ए हरमारनोसै आं बारा केस केस बिजाबाय थालै जौसेल' फैसाखौ आंनिखौसो बिदोंब्रा आङो नोंनिखौ बिजाबायना फैसा मोनब्लाथाय जानला मोनला सिख्लाफोरनो मेथाइ जाहोलाबायनो नागिरग्राया होद आं बेबायदि नङा गोदाव आरो बैसागुआथ' जोंना सफैबाय बैसागुआव मोजाङै रंजानोबा रंजा खिन्थु हायलुरिजों दा मोसादेर दे बिदियाव गैथ्रालै खेजागोन बा जों दिनैनि दिनाव दिनैनि समाव अनजालिनि गोदान बोसोरनि गोदान बोथोरनि आंगो गोरबोनि हो आंगो गोरबोनि हाय हाय दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव नखरां बिखायाव खाम दामदों नैबे बुहुमाव गोमसारफैदों नखरां बिखायाव खाम दामदों नैबे बुहुमाव गोमसारफैदों मिथिंगा सिखोलाया मोसाग्लांदों बारदै सिख्लायाबो बाजखांदों सनाथि नाराथि रुपाथि हाबा जालांबाय गावनि अनजालुजों थांनाय मागोआव हो थांनाय मागोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव
सिला सिबदों नामा ब्रा रैमालि सिलाखौ सिबबाय थायोलै आयौ आलासिफ्राबो माथो गोजानथारनिसो बेवहायनो जिरायदो दे जिरायलाबाय द' फाग्लाफोर दासो सफैदों औलै जों थाइलेण्डनिफ्रायसो फैदों नुवाखै सेन्देला थाइलेण्डनिसो गामिनिब्लाबो दिनैलाय फैफेरा मा गोसो जाबोदोंहाय नोंसोरो माथो खौरांमोन मामालै रैमालि आमलायगुरिनि नोंसिनि मादैया लोमजादोंनो बेखायनो नोंसिनि आइखौ नायफैदों होननानै खिन्थानो थिनहरनायलाय जों खिन्थाफैनाय जादों आयौ हा बेसेबांथो गोसा लोमजादों लोमजानायालाय एसे गोसायानो जिखिजाया नोंसिनि आइखौल' थिनहरबानो जाबाय जोंहालाय गले गले फैबाय थानो टाइम गैया आमेरिकायावबो थांबावनांगौसो फ्लाइटआ फैसिगौसो बियो आरो मोनसे खोथालै रैमालि बैसागुनि जौ सङाखै होनबा अनजालुनो माइब्रानि गोदैनो जों बहायलाय मोसाफैखागोन नङालायनो संनायालाय संदोंमोनहाय माथो मानसियानो दाबो फैया बैसागुनि सिगां फैनो होनहरदोंमोन बिसोरो जों थांसै आयौ फाग्लाफ्रा दानो थांसैबो आरो बिदिब्ला जिखुनु जाया खिन्थादोल' नों रैमालि थादो होनबालाय दे थांदो थाइलेण्डनि आलासिलायानो जेबो मोनजालाङासै खेला नङा बाथ्राया दे जागोन सिला गाग्लि फैनांगौ फैबानो जाबाय बादामालिया माथो अबस्थायानो गैथारलालै गांफ्रानो जिजोबथारबाय माथो सिङाव बाथाबनानै थाग्रा नालायब्रा बे मालाय बेसेबांथो जोरबावनोथो हाला सैमा थिखादारफ्रा हाथाय खनसेखौनो जाहो नालायब्रा थांनो मोननायब्ला बाबा नङाबा फारसिखौनो दजनबोसो लानानै दोनफैसिगौ आं बे फान्था मासे आरो दामरा मासेनाथ' नायजाबावलासो गारियानो साबसिनसैसो उनथिंबो सिगांथिंबो एयार कन्डिसन फान्थाव बारियाव बुन्थाफोरनो गानहोनायासो साबसिन जासिगोन जाम्बाथा माथां सिनेमा बादि बेबायदि बखिलाबायना आंना थिग जानाय नङालै सोरबाफोर नुबाय बायबा आंखौ जाम्बाथा माथांसो बुंलाबायगोनलै बे आयु माथो फाग्लि गायदोसोलाय औ हा बहाथो थांनोनो ए आब' बै दखानाव थांनां मैगं लायनां ना बासुआबो नांगौ ए हा बे फाग्लाफ्रालाय फैलानो बैसागु जानो बेनोथ'हाय आब' फैयोब्ला गाबोननो फैसिगोन बिसोर ए नंगौ नामा बिदिब्ला थाथ'दो आब' थांनोसै ए या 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 है हा ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय दलद था रावबो दावराव दावसि दा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर ओइ सोरलाय सोर नोंसोरा हा नोंसिनि नोमानो फानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो हा सिंनिफ्राय सोर दादागिरि बिलाय सारोनफ्रा सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों बायरायाव ओंखारबो गोख्रै मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो हा सौलायदों नामा आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो सोरथो नोंलाय ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै फै नायफै आंखौ ए बबेनि बल'लै बे नुबायना आं सोर माथो बाहागिफोरसो आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाखै रुटिखौनो मोनजाखै नोंसोर मा सिरिथा मा साहा रुटि बिलाय ए रुटिखौ जाया होमबा नांगौ नामा नोंनो बबेनि दादागिरि नोंलाय नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ जों लायसै र' मानसिफ्रा उदैसै आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफोरलाय अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा ओंखाम बथलखिनि बे पार्मानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा गोख्रै लाबो ओइ मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय
बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्राबो गैला बस लांफाजोब्बाय माबोरै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ मा जाखो आदा सिखारदो दिनै माबार खारलै लामाया ओरैनो बोरै जाखोबा ओरैनो नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै जागोन बस औ जागोन माबार गोख्रै Yes, दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखसलै खांखमा फिसिग्रानि फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों नोंसो खेला मोनदों एथ' बुंनो गावखौ नायदो हाथ' र' आं गारि नायना फैनि हट बेजों होसोनोसैलै थ' फटाफट माबाथ' बिजों जानाय नंखादो औलै ओइ फालाफोर रिसावसो फैगासिनो दं मार फैद' नोंगौ थु माबाथ' ओइ र' राखिब' हाब बेजोंनो थांसै थ' माबार गाखो हास्लाबासै समफ्राव आरो मा बेबादि होनबावदो बास हमहैनोसै बेजों बाला फटाफट सालाव जायोलै थालिर बिलाइजों खाबाबो जेबो अरजा आदि नों बावरिसां बेयावसो खानांगौ सोरखौसैया नोंलाय माथो बिदिसो संसारनि मानसिया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन नों जेब्ला गाबगोन जारलासो जालायबाय बैसागुआ सफैलायबाय आंथ' हायलुरमोनजों मेथाइ दोंसे खना नङा खनथारनांगोन आङो बिनि थाखाय रिहार्सेल खालामनानै लाखायाबा खम दिगदार जागोन आङो जौखौनो बाङायसो होगोन बिसोर आं जुदि मेथाइ खननो रोङाबा गथिखे आरिनानै लाखानोसै आं मोजाङैनो र' नै आगै हायलुरि थारुंनि रुंगुनाय सामफुरनि रुंगुनाय आं नोंखौ मोजां मोनो ना नों आंखौ गोसोआव थायो थाव गुबै नांगौ जालायबायलै
आयु फाग्लाया हामग' मानसिखौ नुग्रो मोना बेबादि मिनिनो मा सानानै मिनिखो नों आंखौ हा जेव जेव र' फाग्ला नों आइनाव नागासो मिन्थिगोन माखौ मिथिनोसै आंलाय मानसियाथ' लाजाला फुंनाया गुफुराथ' हाइ प्रेसारसो बेखौ साला खाथियाव एसे बल गेलेनो थिनहरनांगौ जाबाय बिनि मोदोमा एसे ल' प्रेसाराव फैदोंसै होमब्लासो एसे समायना नुसिगोन बेखौ गेलेहै नोङो अनदा फिल्डआव न' आइना नायदो न' डिस्टार्ब खामानि मावनायाव आयना नायनांगौ आङो न' आइनाव नायनायसै नों आइनाव मा दिनदों नुबाय दा माबादि आया पान्जाबि दारिसो जाखोमा दं आंलाय माथो एसे लानोबा दाखौनो नुबाय औ मेना बोसोर गोदाननि गस्ला गोदान गाननांगौ जाम्बाफोरलाय जोंबा गोदान गोदान गाननानै बैसागु बोथोराव रंजागोन नोंसोरबो गाननांगौ जाम्बाफोर बैसागु बोथोरखौ मिथिया नामा नोंसोर आयु दालाय फैद' जोंहाबो दैसायाव दुगैहैनांसिगौ फैद' दैसायाव गोजोन दुगैहैनांसिगौ आरो मा आच्छा बे बिगुरफ्रा फैनो गोसो दंना गैया जाखोब्रा जानोलै बिसोरो माथो दासिमबो सासेबो सफैदिया बेसेबां नेबावब्रा बिसोरखौलाय आच्छा बे बिगुरफोरनि बक्स मेनेज खालायनायाबो बेनो जाहैबाय बेजों मा जानांगौ गाख्रुनानै गारबोनांगौलै दा जाखां गोथोंल' बेजों मा मोसा जानांगौ बे मानसिफोरनासो गाथैजोबनोसै दा लासिं सिंनो जोंनिखौथ' सोर खोनाबावनो दे दा बे बक्स मोजां सफैयाब्ला बिगुरा जिजोबगोन बिसोरो बेखौथ' जोख्रुब खागोन आं दा जौगोलायाव नांगौसो दंबावो बेसेबा गोजानाव आच्छा सारायानो गैयाब्ला दा खाजिखौ अफाय एवजाहैनांगौ बे दोआलाय दै लायनोल'सो आरो दा सारायखौ दा लाबोथोंसैल' थोद आं गोदाव सोरावसो मोनबायलै बानायसो मोनबायलां जेबो थाल लायालै बिसोरो हाब जाहैनोबा थाब थाब फैबानो जाबायना जायाबा जायासै थाब थाब खबर होफैबानो जायोना जों सानैजों जाहैगोन जाहैयाबा माथो नांलायलालै बिसोरखौ दिनैनिफ्राय लोगो लाथारला हासुखौनो बांद्राय लोङो नालायब्रा मोनाफ्राव फुङाव सिखारनो रोङाखिसै बिसोर बेथाल गोजाखा सिख्लाफ्रासो फैगुलायबावबायलै हनै बे फाग्लाफ्रा मा जाखो बे दख'ना गानना फैदोंसै बे बुरबुकफ्रा दख'ना गाननानै हिनजावफोरजोंसो हास्लाबा लासिं सिंनो नङा होननाया पिकनिक जानो थांनो एरखो नामाखो बिसोरलाय साथामल' जोंलाय बबाव थांनो फैदों आं सोंनोसैलै र' नै बहा थांनो नोंसोरलाय पिकनिक जाहैनो साथामल' जोंनो माखासे थांग्रोबाय ओमफ्राय अफाय जाहैनो नागिरदों गामिनि दुब्लियाव जोंहा थांनोसै दे थुग्रोदो जोंबो बावनो जाहैगोन थुदो जोंहाबो आसोल नारदो थैलाया दे गोदाव सोरावफोर थाब थुदो दा रागा जोंगोन बिसोर मा रागा जोंनो बे बक्सजोंसोखौनो लांनो हाया नामा बुरबुकफ्रा नङाबा संग्रायाथ' आसलसो साखिनायानो फोजोबग्रासो नंगौ नामा थुदो माथो नंदों थ' आच्छा बे फाग्लाफ्रा माथो दाबो फैदाब्रा जौबो लायबावनांगौसो बेदराबो नायगोन एफा एसेल' सोरनो थोफ्लानोलै माथो फाग्लासोन खामानि मावनाय जाखो बिसोरना नोलो स्रोनफोर बिसोरनो होलालै मोनब्ला जाजोबनांगौ बक्सबो गैया बेटारिबो गैया माजों रंजानांगौ दा मोसानोसो मोननांसिगौमोन बिसोरजों खामानि जालालै जेब्लायबो बिदिनोसै बिसिनि खामानिया बे मोसौफोरजों मा जानोब्रा सारायानो मा लाबोनायखायसो बे दैगाबो गोमा दानो बाराबा जोख्रुबगोन आंबो मावनो बाबायलै बक्सा नायदो बक्सा बे दो नङाबा जायाब्रा दो थाबानो देन जाबावगौमोन बेटारिया सफैबानो जाबायलै फिसा फिसाबाबो दामजासिगोन केसेटबो गैबावासो होद आं बायोलै बेबायदिजों पिकनिक जानो फाग्ला गोजासो मानसिफ्रानो बे बेदरा थोखायाब्रा होदा थो बेखौनो जागोन मा गोलैनो बेदरफा दरफा ओइ नोंसोर पिकनिक जाग्रा मानसि नङालै मिथिबाय फैसाखौ जों होआखै नामा जोंल' बेबायदि खामानि मावनांगौलै
टेबबो लाइन थिनो आरो मोननै मोनथाम खामानिबो थिनो नङा होमबा देगा जों लाबोखाबाय बेटारिबो गैया बक्सबो गैया बेजों जों मा खालामनो दायथ' गावबागाव मावलै मालाय जाय फैयो दायथ' जोंनिल' नामा जोंल' जागोनलै ओइ नोङो बेखौ गोख्रै एवनानै फोमोननानै दोन दै एसे होबावनानै जों जौ लायरोनो मोनथिबाय ए नायगोन आं होथ' जोंहा होमबा मोजाङै फोमोननानै दोन नोङो रावबो गैयावनो जाखुना थानांगौलै लाफा सायख' दाउआ नंखाय नङा बैसागु बोथोरा फैमाल थाङा नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन सालाब्रा फैगौलै सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन हारामजादाया साखिनायनानैसो फोजोब्बाय नामा नाय सोर जादों नङाबा मानोथो इसेल' जाखो माथो बिसेल' जाखो गोदाव सोराव मानसिफ्राबलाय मोजां मोनामसु नोंसोर बेनाबाथाय हुदायानो मोजां नंखायालै बेखौ एवहैनायानो गाज्रि जाखादों जौ लायनाया एथ' गोबाव जायो बिखुनजो नालायजों एसे खुदुम हरजायाखैथ' मिन्थिखाया नोंहा गोजानखौ हनै मालाय फावदों नासो आखाइ खल'थारबाय ए मालाय जाखावबाय हरै ह फाग्लाफ्रा माथो खाथियावनो संदों ए नङाबा होद सैमाफोरजोंबा जानोब्रा हनै सिख्लाफोरनि सेराव संगासिनो दं आंहा बिदिबाथाय जाथ्रा देनसोनायाव लाजिनायानो सिख्लाफ्रासो रंजालायलायबाय बुरबुफ्रा मा खालायखो बिसोरो आखाइ खबनानै मोसालायबाय हनै जोंना बक्सलायनाया मा जाखो जेनेबा हनै सालाफ्रा दासो आच्छा मानो फैग्रा बे बक्स गंसेखौ लाबोफायानो हाया नोंसोरो ओइ जों साथामल' मानसिजों बेसेबां मावनांगौलै आच्छा बे सिख्लाफोरनि सेराव जानांगौ जाहैबाय नोंस्रा ओरैनोबा सिख्लाफ्रा जौ फेबाथाय गाबलाबायो दासो मोनखांनायखाय फैदों नङा होमबा नोंसोरो ओइ हामबायसै जिरायदो दे जाबाय दे ओइ फाग्लि मेथाइ दोंसे खननाय बिसोरखौ होद जौआ दंना गैलाब्रा दङ गैयाबा माथो बेसे नांगौ हायनानै लागोनलै ओइ लोंनो हायाबाबो गारनो मोनालै ओलै मा हाया बेलाय लोंजोबनांगौ माथो गावसोरल' लुना लाबाय थाखोब्रा लाबो द्रामा आंनो मावनाय दांनायावबा गैया हाबाब मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो ओइ फाउदुर फैथार फाउदुर फैथार रैमालि ओरै फैदोलै मालाय जाजोबथारबाय लोगो लाफैदो ओइ आगै फाउदुर नोंबो फैथारदोलै बेंगा बयसिंनो मोसाथारसै मा आलदा जुदा बेलाय सेंग्रा सिख्ला जेबो नङा बियो नोंसोरबो मानसि जोंबो मानसि फैदो फै खाथियाव नै टेप लाखाथारबाय फैदो देहाय फाग्लि नोंहाबो मोसाद' हे फाग्लि खल'देहाय मानो जेननांगौ बिसोरजोंलै र' फाग्लिफोर र' फैथारदोलै फैदोलै मा सेंग्रा सिख्ला आलदा लाबलाय जों फै नैहाय लोगो नेजलाफोर लेंहरगासिनो दंथारो मोसाहैनोसै एसे बिसोरजों आंना बादालाबो दं सिगाङाव मोसादों लागाव फैदोलै माबार नै हगारखाबायबो लागावबाय
संसारनि मानसिया sia-sia Ai bustu, बेखौ बन्द खालाम। नैबे बेंगा बसिंसो थैया गोसारो सेंग्रा सिख्लाना। लाबो एबारसो जासिगोन हट एबारसो सेंग्रा सिख्लानि थैया गोदौसिगोन लागाव ब्लाड प्रेसार आयु ada perubahan guna lama gila ada faglaya ada होसो फाग्लाखौ होसो बे जोंखौ खोलैदों होसो होसो फाग्लाखौ होसो लोगोफोर होसोथारबायखौ दिनै बाथोन देनांगौ बेखौ होसोथार लोगो वा दिनै खाद्रानो ओइ र' फाग्ला बोरो बिलाय बोरो फाग्लाया मोख्रा हप समाव लोगोफोर मोख्रायाव नै मोख्राया ओइ सासेया फिसा ओइ मोसौ सैमा फिसाना मोसौ फिसा aku main खेला आं सैमा मोसौनि फिसा नङालै आं मावजिसो फिसा गुरमिउ गुरमिउ मिउ गुरमिउ गुरमिउ मोख्रा बादि गाखोना थाबाय थादों ना ओइ साला सैमा ओंखारबा ओंखार नोङो ओंखारबा दानो नों गथ' गलासो जोंना लागोन आङो ओंखारबाय बाराबा दानो जों फुनसै आं बाराखौबा नै बाराबा लौथिंसो थांसै बाराखौबा ओंखारलांनो दाबा आंनि मा जायाखै दे गोग्लैबाय आंखौ एथुराव हाइ प्रेसार र' बेनो आइ लोगोफोर जिरायथ'दो बाहाय बेखौ गाबोनसिमबाबो नेगोन गाबोनसिमबाबो नै ओंखारबावगोना मावजि बुन्दाया ओंखाराथ' जों थाबाय थागोन बायदो नोंखौ नेबाय थागोन जों गाबोन फुंसिमबाबो नेगोनलै ओइ लोगोफोर बायनो जिरायथ'दो दे नों ओंखाराथ' नै जों बायनो उन्दुना थानोसै नेखागोन नोंखौ गाबोनसिमबाबो गखाया हगारखाथारा नोंखौ गखाया नोङो ओंखार होमबा फाफि सैमा फिसा नोंसोर एसे नायबाय थादो लोगोफोर आं उन्दुनोसो ओंखारबाय आं एसे थेन्थ'नोसै दे मेगनानो जाला जौ फेनानैनो माथो आरिफ्रा उन्दुलांजोब्बायलै बे समावनो खारखुमायाबा जानाय नंला मा जाहैखो बे सैमाया सिख्लाफोरखौ एखेबारे थेलायाव थिखोना लांनो मोननायखाय गावखौनो गाव एक्टर सानना लायबाय नामा बेलाय हैद बेयो उगियान खाले साला उगियान खाले हिनजाव रोङाखै बियो बेखौ जेबो गियान गैला नामा बेहा थनाया बेलेग जानाय नङाथ' गावनो मानसि जागोन गावनि आखला गाज्रिबा थौ नागिरनानै लायगोन जेरैब्लाबो बेलाय बेनोना मानसि मोजांनि बेबहारा बेनो जाबाय बे मोना गुना थेलाखौ बाव गालांनाय मानि बिसोर बबेबा हाग्रायाव गैयाथ' खायदानि जुदाथारलै बिना बोरायलायलांबाथाय साबादा साला दाबो सोलायाखै फजा माल माथा लायनांगौ बेबहारा गावनानो जुदि गाज्रिब्ला गावनो खस्थ' मोनगोन मिथिबाय नंगौ साला नोंथारगौ दिनै नङा गाबोन नङा बियो माबा मोनसे जाखाथारगोन जोंहा माल माथाखौ बुथुरखानांगौ बेलायथ' जाखागोन थ' मोनागोनसो मोनखाबाय बिनि बिखुङा गाबोन ओरै गन्थं मोखां गासिबो स्लिम जाखाजोबसिगोन साला लागारा मोनखागोन बे नै फाग्लिफोर बेयो गैला हनै हे फाग्लिफोर सिखारद' हनै नङाबा हा खारखोमालांबाय हनै आब' मावजिनि फिसा गैला खारलांबाय मावजिनि फिसाया थांखोमाबाय बे मावजिनि फिसा साला जोंखौ थेन्थ'ना खारलांबायसो बियो अरजाला दे लोगोफोर दिनै गलांबाय गाबोन मोनसिगोन बेखौ गाबोन मोना समफोर मोनगोन समफोर मोनाबा बेखौ सानसेबाबो हगारथारा लोगो सानसे नङा सानसे मोनखागोन सानाबो हनै मोनाबाय आइयाबो दा आंखौ ओंखाम सङाबा रायगोन थ' सिखारदो थ' थांसै आइ आं लोगोफोरजों बैसागु जानो थांसैलै दा लोंसोनानै फै नोङो बारा लोङालै नै हाग्ला गारमा गोलाव गोथै दाबो सिखा नामा नोंलाय
साना 8 9टा जालायलांबाय दाबो सिरि मोनाखै नामा बिलाय कम्पानियाव खामानि मावनो थांनायाबा मानो फैखोलाय दा फाफिया फैयाबानो जाबायमोन ना हारसिं थागौमोन आङो ओइ बबेनि थिथिलै बे राजधानिनि थिथि ना बमाफुथुनि थिथिलै बे बेबादि मालाय रिजार्भेसन लानानै उन्दुनायखौ फोजानो बिहार मोनदों नामा नोंलाय बे बड'लेण्डआव बेबादि रिजार्भेसन लानानै उन्दुनायखौ होखारनो बिहारावसो एसिनि पेसेन्जारखौ बोखांलायनानै गावसोरसो गेब्ला उन्दुलायो रेल मन्त्रि लाल अर्डार हरबाबो आं सिखारा दिनै हाब माथो आयंआ बैसागु बोथोराव माइरं जावबाय थाखोब्रा उफाय गैथ्रा रावबो मावग्रा गैया नालाय बे आदायालाय सिखाराखै सिखारनो बे फाग्ला खुम्बुखर न'आ हान्थु गोलाव गोलावखायनो उन्दुगाद्रा ओइ सिखारदो ओइ आदा सिखारदोलै आदा सिखारद' मैयानिया बारा जादोंगोनलै मोनायाव जाग्लां मुसुखा फांसन गान लोगो लाफैनायाबोलै लोंनानै डिस्टार्ब आंजों थांजाखैलै मामोन बहा थांनो बैसागु जाहैसै मालाय फ्रक गाननानै ओंखारलायबाय हाब एथ' फुङाव दानो सोमब्रहैसैलाय मालाय थेबुङा दहायनो ओंखारलांबाय एथ' फुङावनो मेलेरिया सिखारबालाय थांजाबायना 9 बाजिलायलांबाय थुदो आदा हाबे लोगोफोरखौलाय एसे लोंहोलांलानो खुम्बुखर न'आ दा आरो सैमाखौ थिनबाव अमाखौ आदार होनसो थिनबावलायो मैया जाग्लांजों गावजों खर'खौ लोंबाय खर'खौ लोंजोब्बायथ' बेखायनो गावहा हरनो बादों बै नों दोनखुमानायखौ लुना हर नांथ'लालै आयं दायो फैफिनसै होमबालाय दा लोंफैफिनदो थांदो दा नोंहा बांद्राय लोंना फैदोलाय नायदो आंनि लोगो नालाय थगायलायबावबाय ओइ थांगौ बलदफ्रा हरखादोसो नै हायलुरि आंथ' मिथिखाया आबाय न'खरा गाननोसैलै नोंसोर थ'ग्रोदो ब्लाउसालाय बबाव थांखोब्रा ओइ नाय माब्रा गानदोलै ओरै गानबानो जायोना आहालाय गाननो रोंखागौ दारा रोंनायाथ' रोंगौ माखासे थांग्रोबाय दं केमन दिखिब्रा नोंलाय बोरैथो हानांगौ माधुरि दिखिनायबो हाबावलासो होनबाथ' माबा गोनां बुंबाव सेंग्राफ्रा खोनाबा मा साननांगौ बिसोर नोंजों हाखायाना नै जाम्बा बे बुहुमाव ना हौवाया जुदि हिनजाव जानो हामोनथाय हिनजावखौनो लानानै नङामोन आरो बे पेपार मडेलफ्रा ओरैनो ख्रेब बुरैनानै थानांसिगोन माथो आरो नै दख'ना मालिकआ दा नुबा जारला जागोन हनै बिसोरबो सहैखाबाय थ'ना हाख'राव थाबाय जाया नै सौफैलायबाय रेगौ सेंग्राफ्रा नै आगे हायलुरि अमा मेजेम जौआ लाबोदों दंना गैया आयु सिनायलाखै फाग्लाखौ मानो बिदि गानांगौलाय दख'नाखौलाय हिनजाव बादिलाय हिनजाव संलायलांबाय आं फाग्लाफोरखौ आयु आसला आथिंनि आसुगुरनिफ्राय गासिबो खर'सिम रेक सिगनाल जोब होथायाबो डेन्जार बावसोलै आसलखौ मिरिस जाहां मोनखालायबावबायलाय आबार लाबोदो जौआ दानो जोंनाव नोंसिनियाव फैबायमोन ना एसेथ' मोसारा नोंसोरो बैसागुनि दा खर'खौ लाबालासिनो बिजौखौ लाब्रा होफै दख'ना गोदान गानलायबाय हिनजाव बादि जाबाय एसे मोसागोनानै देखायाबा आं जौ बोरै होगोनदां मोसागोनलै आं डेन्स मास्टारखाना र' थाथ' आं लायगोनसै नै लोंफैगोन जौआ गाबोनफोर जौआ लु आंनोबो बुरजा आंनो बांसिन हो नोंसोरल' बुरजा लोंनानै माखासे माखौ होदों होनबालाय बे आगोल लोंनायखौ लोंदो नोंहा सायखाय बिहा सिगां मोनलोङो नोंस्राल' बांसिन आंसो लोंनानै बे सामाखौ लोंबावनांगौ ओइ दे आख्रा खुलिजेनदो
गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा हाबाब सना आंबो सिमां मोनो नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा दसेनो न'नि लांगोनायाव सना दसेनो लामायाव दसेनो बेजों दसेनो बैजों दसेनो आंजों गोरबोआव सना थायो नों आंनि थाइनै मेगननि गेजेराव नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा हाबाब ददेरे नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा सोरजोंबा नोंनि मिनिनाय सना हाय ददेरे सना सोरजोंबा रायलायनाय सोरखौबा जंखायनाय एदावनाय नोंनि लाइमोन बैसो आखलालाय फाग्ला जाबाय नोंनि महरावलाय आंनि गोसोआलाय उरां फारा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नुबाय नाफाम सिखावनि खायदाखौ उन जाफ्लानानै खायदा खालायबाय बियो सेंग्रि सासे नुबानो बारजाब बारजाब मोसानाय बंस'आनो बिहार लाग्रा बंस' नालायब्रा बिब'आबो लादों बिफायाबो साथाम लादोंमोन आरो दा बेबो बिदिनो आसिरा सोलोंदों सासे सिख्ला नुबानो 90 डिग्री सेलसियास जाग्रा बेखायनो जेराव मोनो बेवहायनो बदनाम खालायनो नागिरो बियो दाबो बियो आंनि मेजेमखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो हिनजावनि फ्रक गानफ्लालायनानै आंखौ जानला मोनला बिदि दासान मिन्थिबाय आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन आंजोंसो सिथाब सिथाब मोसाबावदों हायलुरिया मोनथिगौ नोङो नैबेसो मोनथिगौ खिन्थु बिनि बेबहारा बारा लेक्सार दाहो दे खिबु सुग्रा आखाइजों थाव होगोन आं नोंखौ आंखौ रागा फोजोंदों नोङो आं नोंनि गोसोथोनायखौ गोसोथोआखैलै आंहा दंखायो आं नोंखौ फंबाय हिसाबैसो बुजायनाय रावै बुङोलै फंबाय मिथिगौ नोङो आंहा फावदुर दंखायो बै समाव कम्पानियाव थांनायावबो नोंखौ मोजाङै बादा होबोदों आङो आरो दाबो बेबादिनो आखलखौ सोलायनो रोङाखै नोङो बर' गथ' बर' गथ' जेबो खालामाखैथ' आङो बेबादिजोंनो दिन थांसिगोन नामा नोंलाय नोंल' खब मोजांलै
दामनानै होलांदोहाय आबौमोन जोंबो मोसाफानोसै आबै आनै आं माबादि समायदों दे आयौ फाग्लाया आंलाय हिनजावसो नुदोंमोनलाय आयौ फिसौलाय हिनजाव बायदि समायथारदों Hati deh, abiman adiman, ya tuh sudah tamu nang boleh. Hei, bos potong hindu buat ibu boleh. Karena ini musim apa jangan boleh bes sini kerja. Sobat, बैसागु बोथोराव बिदिनो रंजानांगौ दे थांलायदो दे Langsung ke nam kalau ni, salah sekali. Sudah nih. Mari kita bersama dulu. Asyik yang lari. Nama sama undunan tananलाय मान गैया सनमान गैया लोंनो हायाबा मानो लोंनोसै हिनजाव जाथिनि मान सनमान जाग्रासोहाय बे बैथालिया नङाबा बेफोरबायदिखि जायो हिनजावनि जाथिया बे सासेनि थाखायनो जों हिनजाव जाथियासो बरना बरसि जानाङो थाथों बेबायदि बैथालि हिनजावा थौ जोंहा बैथिं लोंहैबावदिनि औहाय थुदो है फै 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 लोगोफोर रावबो मिन्थिया जों औहाय थुदो मा महिला लिडारफोर बादि बासन होलांखोलै बिसोरो हिनजावफोरनि खुगाबाथाय थिग नंमारथारा दा बादियाव एन्जर सेसाफ्रासो बिसिनि रावखौ खम खोनाखुमायो बे आंबो बे दख'नानि थाखायनो दिनै मान सनमान नस्थ' जानांबाय गारमा सिनाखौसो नाङालै आंनो बेखौ साला बे थेबगाङानो आंखौ बेबायदि दख'ना गाननानै आंनि दिनै बेबायदि मान सनमानखौ जाहोबाय बे साला सैमाया लासिं सिं हिनजावा हिनजावखा आं दख'ना गानाबासो हिनजाव जानो हायो नामा फाग्लि रैमालियाबा ओंखारदोंना ओंखाराखैलाय दा फाग्लिनाबो खिया गोलावथार नै फाग्लि रैमालि खिया गोलाव देलायदोंना देलायाखैहाय रैमालि बैसागु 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 बोसोर गोदाननि फैलायबाय बैसागु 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 ओइ रैमालि लोगोफ्रा फैबावबायहाय हनै बेलाय माथो फैबाय ए माथो सौफैबायानो फाग्लिया माथो हाथ फाग्लिफ्रा माथो देलाय देलाय फैथारदों नै फाग्लि मोसानो लुगैथारबाय नाम्बार ओंखारबोथ' फाग्लिफोरा खुरैलायनो बैसागु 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 नै फाग्लि ओरै जिरायफै ओरै नै फाग्लिफोर बिसिनि जौआ गोदैथार लोंखांबायबो आंनाबाथाय लोंनो लुगैनाया हामथारला फाग्लि जालांफोरदो ओंखारबोथ' नै फाग्लिफोर गोदाव सोरावफोर लोंद' आंनो नांलाहाय थोबाय आंनो बे फाग्लिया दाबो ओंखारबोआ बे फाग्लिया दाबो ओंखारबोआ आंलाबो बेसेबां दं आंहा मालाय मोसानो लुगैनाया हामथाराखै नामा जौआबा जोंना माबायदिथाय लोंनाय दं आंहा आयौ मालाय बिसिनासो जौआ गोथावथार जालांखौ मोने संनाय दां बिसिनासो जौआ गोदैथार आंथ' बेलथायलायनाय लोंखागोन आंबोथ' जौ गोदैखौ ओरैनोबा गोथाव नै फाग्लि नोंहा नै लादो लोंद'नि नोंनाबो नै आंबो गोथाव मोनगोन नामा थिगसे लोंलांगोन फेजासे लोंलांनोसै दे जोंहा लोंनांगौ गोदैथार थाब लिंलांनांगौ बेखौ थाब लिंलांनांगौ दानो फेबाथाय थांनोनो रोंनाय जौआ गोथाव दा सिग्राफोर फैबा मेथाइ खनथानांबाय दा हगारथारनांगौ मोसानांगौ नै माबासो दामनाय खोनाबाय आङो फैगौदां थेवगोन फाग्लामहा
बिसोरखौ दिनै मेथाइ खनथारगोन आं नायल' नोंसोर लोगोफोर हाना हाया नै फाग्लाफोर गोसो गोदानै जै हुस्का थादोंलै आयौ फाग्लिफ्रा होख्लायगोलै जोंहाबो ओहै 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 हे मा बुंगारखो फावदुरालाय जेबो सिन्था दाखानाङाखै फावदुर आगैलै फावदुर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों दुलुलुर आगै फावदुर सना फिथर माब्रै मिथिखो नोंसोरलाय जोंखौनो सानखाबाय रोंखा राखा जोंखौनो सानखाबाय बिहामजोखा आच्छा आगैलै फावदुर नो मानो फाया आंनो होखोमायो माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों दुलुलुर आगै फावदुर सना फिथर दासो मिथिदों आंखौ मिथिखायो जों नोंखौ गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन खेला मोनदों आंखौ नोंसोर खेला मोनाखै आदा आगैलै फावदुर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों दुलुलुर मा आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर
हंगारदोलै बाबु न'खौ मिथिखागौ बे आंनि हमलेट आफानाव बिनानै मोनखानायसो बे बिमाया फिसामसो लाबोनो होननानै लाबोआथ' बियो बैसागु बायनानै लाबोनो हायामा नाय नों आंखौ हाया नुगोरदोंथ' नों गाबोनो नुसिगोन नोङो नोंनि बिहामजो गोदानखौ मा फिसा जायजा बैसागु जाबाय बायनो न'खरनि खामानियासो थालांजोब्बायलै माथो बैसागु जोबनायनि रिपर्टसो ओंखारबायलै टिपगां औलै माबा गोरलै गोरलै रिपर्टसो मोनलाबाय थाबाय मा जाबोनांगौ जाखो बोसोर गोदानावनो मा थाजा थाजा खबर बेलाय नोंहालाय मा जाफैलायखो थाजा थाजा ना गरम गरम बुजिया सोमजिया मा वार्डनिफ्राय फैनाय बेलाय देलाय बबे लेंगुवेजजों बुङामोन बुंफिननाय नोंनोलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय खिथाया मानो मानोथो नांगौ नोंलाय मानि सावथालफोर बादि फंफा फंफा लाखुमानाय बुंग्रा बेलाय पार्टनारा बिदि जायो माबादि सेक्रेट खोथाखौनो खिथालायनो हायै रायलायनो हायै बिदि जायो लोगोआ ओइ टेपगां पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना फेग्रब ग्रब साइस गैया बाइस गैया नालाय आं दानो हिनजाव जामोनथाय हासुनो ओंखारनाय खिनो ओंखारनाय लाथाबनानै थालायलायगौमोन बियो नों बादिया नों हिनजावल' बि माथो रोनावलाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय मिथिबाय रैमालिजों जालाख'जों दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा नोंहासो मेजेमजों गोसो जायाखै दा मा आरिलायबाय माला आरिलायलांखो मैया राथि दोनखारलांदोंलै मोनथिनानै होसोलांदोंमोन लोगोखौनो मोनहैयाखै मा होद बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों शुटिं खालामनोसैलै नोंसोरल' लाइट हमनोथ' होद जों मा लाइट हमनांगौ बेखौ मोनथिफेराखैलै जों शुटिं खालामफेराखै ओरैनोबा बयबो आंखौ लाजानो लुबैखायो हायलुराबो गावखौनो लानो थिननानै आंखौ सामफ्रामबो बुंबाय थाखायो होदो दे जागोन आबौ मा जाखादोंलै नोंजों मा जाखादों बे फिखंखौ लामनानै हैनो जोङो फाग्ला बायदि गोदाव सोराव खामानियाव दालें नों जोंखौ जुदि नोंहा गोहो दंब्ला हारसिङै खावना लायनानै हाबा लाफै नोंहा हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै मा जिनिसखौ नांगौ नोंनो मा नांगौ बुं दे दावदै जानो ना बिदै जानो रसगल्ला जानो ना मिस्थि जानो जाम्बा बिगुर हिजरा बंस'खायनो बिदिनो बियो औलै आं हले बेफोरबायदियाव आगान होखाया नोंसिनि आखला बिदिसो ना सानैजों रिहार्सेल होखादों नङा होमबा नोंसोर माला लोगोफ्रा मोजां मोजां आइडिया नटिफिकेसन होनानै होयो नोंसोरना बेबायदि नङा होमबा नोंसोरो बुजिबाय आं नोंसिनि बेड निउसखौ नोंसोरखौ एथबां इंलिस फोरोंबोबाय आङो आंनि ग्रामार मोनसेबो बुजिनो रोङाथ' नोंसोरो बुजिजोब्बाय आं नोंसिनि ग्रामारफोरखौ येस आइ उइल किस इउ जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो नेनानै थाबाय थालाय नों बोरमा सारोन गावहा हिनजावनि फाग्ला जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदों बाव थां नोङो अबेनि इंलिस मास्टार नोंलाय मालायखौसो नाफाम सिखाव होननानै बुंदों गावनि हिनजाव गुन्दा लाजिनो रोङा बियो अभद्रआ आसोल जाबाय बियो दिनै बिनि बिगुरा दिनै मोजां मोनबोखासिगोन जा फाग्ला सेंग्राफोर दं बिस्रानि न' खाथि खालायाव आरो बे बिबथैनि फिसालाया एसे खर' गाज्रि खालै मिथिगौ नोङो बेजोंथ' मोनखागोन बियो आरामसे आरो जों सालग मानसिखौ बियो बावलांनो नै आरो बेनोसो जोंनि सिगाङाव सारेगामा खनफैबावनोसो बियो एबार नङा होमबा बेनि बे हनुमान खावलाय लानानै खननायखौ एबार नायथारसै जोङो बे बोरमा सारनजों थांफाबायो जोङो है मा जाखादोंलै गावखौनो सोमब्रहैनो आंनासो बन सिननाया थालायलांबायलै आइ मेजेमा नोंलाय बहा गबावनो दिनै आंनि नोमा न'आवनो थ्रोब
예, मेजेम. 아유, 컵라야, 마크는 마트 동안에. 아, 실례 마트. 예, 미투 말이 라우지 라우 가지고. 맞아, 빌레빌레네. 놀리. 마타, 사주고 보내 부러 부러물. 예, 살아, 능차. 야, 실례. 야. 마 칼라만 능라이 마디콜라이. 무슨 정신이 흔들어. 살아만 거 살아, 너희. 야, 와. 무슨 살아 온다고. 아유. 고모 칼비 살아 빌레. 무시타 살아. 고모 칼는. 빌리 살아고 나기 탔나고. 그래 살아. 살아고. 뭐 미친 탕 빌레. 살아 수아라라이. 살아고 하늘이고 뭐냐. 마디고 살아. 더. बेखौनो साला बियो सेबले सेबना बोले सालाखौ फुवार हो दाख्लै गाव बुरान माइहुङाव जमदोंमोननो बियो आरो दाबो खायदाखौनो लादों बियो सालाखौ मोनबा गाहुथारनांगौलै 하마 살아봐이커 파글라 마트 하이로르실래? 너 뭐 두고 마차크 안 진짜 상금은다 아 뿌리 빵을 하는데 오늘 한 뭐하도 몰라 뭐 저것도 팔아버려 뭐하도 와 어쩌면